Tini 5 tarik Julai 2023 sini di Pramotha Block Committee sini party officer kaisa nangkukmani press meet khaibani जों थांबाय दङो हानि बागै sini oroni tini nio media sini dofani TV te যত social media songno pilabone sini di Pramotha ni तरफ থেকে जों बरनो खाका हामया फारो जों tini press meet khaibani थांमानि कारण हमहाय Miapro UB Nogoro Dalal Rok BJP Rok sini di Pramotha ni borokno joining program khaibo hnei Dalal silsawi borok list rok rolaimani bono tewino जों tini press meet baiddo khaibini khaibani bagui ma phailaika sinoro tini phai manjak tongo press meet sini di Pramotha Block Committee ningui President Boromgonang Sar Saronmuni Jomatia tongo teibo sini Block Committee ni Secretary Boromgonang Udoy Manik Jomatia Sar tongo teibo sini Secretary Boromgonang Rajesh Jomatia Sar bo tongo tei angbo Secretary no teibo sini Treasurer Boromgonang Bijoy Saron Jomatia tongo teibo sini Assistant Treasurer Boromgonang Prem Jomatia tongo Mahai जों tini nangkukmani no जों sini kila di Pramotha no nana rokom kusol khaibo BJP song sini bagai mahai ke dalal ro sawe joining program khairomani bono tewino जों tini press meet phaibani nangkha hani bangwe ang koinai sini press meet ni beskang ni salo ba Miapro ni je gotna gotai thangmani salo bono srai khaibo sini block committee ni president Boromgonang Sar Saronmuni Jomatia tini press meet drone beskang srai ke sabani bagai ang bono joraya parja belai ke hambai joto khajani takutei bukukso tasara sining bai phaimanja phainai sini ringmani bai di Pramotha sini killa bakma party ringmani bai sinor phai sokojak sini dofani channel teibu press media jottono senti Pramotha Block Committee ningoi khaka hamya paru tasara sini press media ni bisingti press khaimani bisingti sara triparo nai tongnai sini khajani takutei bukuk song sini dofano hamjaknai thamchano hajaknai jottono no senti Pramotha Block Committee ningoi ang president ningoi jottono khaka ham khono mangya paru जों tini kila di Pramotha Block Committee ni kaisa press meet khaileya ni thangai tongo ba khai tongo omono जों tini press meet khaimani karon thangnayo जों nukha Miapro nukha UB Nogoro kaisa BJP ni joining program hinai sini di Pramotha ni 31 family ni borok 75 voter hinai samani omo totally bol মানে আসগং ইয়া কিন্তু জয়নিং প্রোগ্রাম খা ঠিক ন কিন্তু অম পুরাপুরি 31 পরিবার চিনিতি Pramotha ni থাংমাইয়া অম আগে ফানো বরক প্রি প্ল্যান খাইজাক তমানি হুবা আর UB নগরনি অম গাউসবাবো ন চিনি সিএম সার তংমানি বাঙ্গই বড় আগে ন টার্গেট খাইজাক সিএম ন বদনাম খাইনি বাঙ্গই বড় আগে যারা মিয়াফর বিজেপি হি থাংনাই বড় আগে বিজেপি ন খাইতং ইবেন ওরা এক দুইজন থাংখা বকবই কক ববাইনো जों खोनाखा जों थांनाय रावबो मालायखा नगो थाङै बर' किसु बौरा बयस करंनो थाङै बुरि बररं थाङै सिनि बिजेपिओ सारेन्डार रया केनो नक तावै रनाय रेगा तांरिया खायनाय बायके बर' सिक्रि सक्र खायै बर' किसु मा थांखाहि बर' गसेका जों जारा मिया थांनाय रावबो मालायखा सिनि बर' सिनि लिडार सिनि थानसानि लिडार सब थाङै बर' मालायखा बर' अमक कक साका जों मियाफोरा हायनो सिक्रि जागै मा थांखा फिया जों बिजेपि नो हामजागिया बुद बुरया ओ नग रक तानाय हुजागै पालमायांगै मा थांमानि बहायके सावो जों रिपोर्ट काहामाके माजाक अमनो जों सानाय बरक जे मियाफोर टाटाल बरक जे जॉइनिंग प्रोग्राम खाइमानि टोटली जॉइनिंग प्रोग्राम खा ठीक न किन्तु जे परिवार बर अर फनुखा 31 फैमिली नि 75 भोटार हुमानि अम या एक दुइजन थांखा ठीक न किन्तु अम आसक परिवार थांगिया अम पुरापुरि बीजेपी र प्लान खायै ति Pramotha न बदनाम खायनि बांगै बरक जॉइनिंग प्रोग्राम डेली हायनो बरक न आयां जों खोनाखा बागमा साइड नि अयां साउथ बरमुरा दिगिरंनि पूरा बरक थुइसानो बरक किसिसा जों नुखाजसन सोशल मीडिया व आसक लाइजाक बरक चारा दिगिनि बरक थुइसि अर जॉइनिंग गोबां खाहनै बरक थुनुगमनि हायनो बांगै जों सानाय चिनी प्रेस मीट नि बिसिंथि जारा नाय टंनाय बरक न सानाय मियाफोर जे बीजेपी नि जे जॉइनिंग प्रोग्राम
अमा पुरापुरिनो फेक्सि आसक फेमिलि थांगिया एक दुइजना बाहायनो बरक सिक्रि सक्र खायै थांमानिसि हायनो बाङैनो कोनो वाना जागनाय करै सिनि तिप्रा मथा ताबाबु किल्ला व क्राक टंख बरक सीएम नि एलाका हनै किसा बरक बीजेपी रक बरक प्री प्लान खाय चक्रान्त खाय तंमानिसि एगे तिनि प्रेस मीडिया बिसिंतैनो जों सानाय बीजेपी खायनाय जारा ताखौ बुकुक स्रक ननो बसानाय निराहाय नाङो नांगिया जॉइनिंग प्रोग्राम रहि समय नस्त ताखायलायदि कबैनो सादि दाला रखे ताखायलायदि अमा जों बन्दुगु तंगु जतन स्राय स्राय नगुइ तंगु तासारा सिनि साधारण बरक सिनि सामं तांसानाय निरनबो कयजानाय बीजेपी रनि बरनि दाला सामानि बरनि चक्रान्त व क्लायानि ताथांदि बर अनेक समय नग लिस्ट फाइखा सिनि और फाइया बीजेपी जॉइनिंग रयाके नग माय यांगनाय हिफानो सानाय किन्तु हाइया যদি বুমুং নগ নি লিস্ট তংখাংকে পুরাপুরি নিরং নগ মানাই ওয়ানা জাংনাই কरै যত নর শুধু তিপ্রা মথা বিজেপি সিপিএম হাইয়া যারা লিস্ট গনাং बर टोटेलि मानाय जों ब्लग चिनि भिडिअ साब सरक बाय जुगाजुग खाय तंगु बर जोंनो कक रजाक मा साफानो बाद खायया रनाय हनै आर बाद बो खायमे आइसि आर जदि के बसिनि तिप्रा मथा खायनाय हनै मासा सुगनो बरक बाद रलांके जों बाहायनो सिरिं सिरिं तंगिया जों डेली अफिसआव लाइसै तंगु जे बाद रजाक लांकेना खाय जों लगन ब्लग हावै बिदिनो जों जवाब नावै तंगु हायनि बाङैनो जत ताखुक्तै बुकुक सक निरखाय बीजेपी नि दाला सामाव ताक्लायबाय जदि तासारा रेगा बहायनो रेगा जत जब कार्ड गोनांखेनो जत तांगानि अधिकार तंगु बा सरकारनि रुल मा तांनाय नों रेगा बीजेपी जॉइनिंग रयाखे रेगा सामंमाया हाया যদি नों तांनाय ठीक ठीक केनो नों डिमांड फर्म तंगु डिमांड फर्म तिलाङै नों विलेज कमिटी अफिसआव जमा रदि आरो जेआरएस रक तंगु आरो जागा आरो एक्नॉलेजमेंट कपि तंगु सी रवै तै फैदि आर तासारा हाइकेसन खायमेयाके सिनि यागो फानो रदि जारा रमायाके सिनि यागो फादै रदि जों डाइरेक्ट भिडिअ थाङैनो भिडिअ आइ मालायै जों साबता काइसानि बिसिङावनो सामंरवानि चेष्टा खायनाय अमचिनि तिप्रा मथा ब्लक कमिटिनि जों जत बाय सालायै जों हाइकेनो सालाय तंगु हायनो बाङै सानाय बीजेपी नि बरनि फालतु बरनि चक्रान्तनि जालो ताक्लायबाय जदि बरक एमनेनो चिनि बरक थानसां मानो नायजागमाया अरनि जारा बीजेपी खायनाय रबो बरक बुखाबाय बीजेपी मा खायया हाय रां निबाङै खायमा तंबाय मानिसि केवरा बरक वाजै चक्रान्त खाय तंगु नुखामिया पर लडा मा खाय बीजेपी नि एमएलए सिपु चिनि बरक एलाकाओ से वाजै सिफाय दं कारण नेशनल पार्टी वाजै सारा बरक खायमिया ओ वानसा फाइसि बसे क कटर कटर साइ स्लोगान रय चिनि बरकनो फेम लागै तंगु हायनिनो बीजेपी चिनि बरकनि थानसनो सोबायानि बाङैसि चक्रान्त वाजैनि बख्रक उंगै कयेकजन और जारा बीजेपी हि सामं तांनाय र बरक चिनि ताखु बुखुक न बरक चिनि बरकनो थुंगानि चेष्टा खाय तंबायो हायनि बाङै सानाय बीजेपी नि जारा ताखु बुखुक नि लिडार हिं तंनाय रनो सानाय चिनि बरक जतं नग मावानि बाता रेगा सामं तांगानि बाता निरक मनो के बनो तातादि नग फाइकाके नग रदि रेगा जारा तांनाय इच्छाय तांनाय बरनो तांरदि आर जदि तांरयाके तो जों बाहायनो सिरिं सिरिं तंगिया चिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि बो जोंबो सिरिं सिरिं तंगिया कारण चिनि किला तिप्रा मथा ब्लक कमिटि और जागा चिनि तिप्रा मथा सि सबसे गोबांकुक चिनि सि सबसे बरक सापर्टार गोबांकुक जों जत एक और जागा जों बीजेपी खायो सरकार गोनां हिनि जों कुनो वाना जागनाय ककरै चिनि जे माथाय प्रायखौनो जों नालायनाय हानि बाङैनो आखुक बुकुक संनो कयनाय निरक्ता वानादि जदि बीजेपी सिक्रि टंखा आंखे जोंनो साफायदि जों लग लगनो कुसुक लेभेल भिडिअ डीएम सालायनाय सावै निरकनो जों जदि नग बुमुं टंखा आंखे नग बुमुं करै हिंखे तो जोंबो खायमि एफांनाय जदि बुमुं टंखा आंखे जों अबयसै मारनि चेष्टा खायनाय आर रेगा मा तांलिया हनै बीजेपी हानाय आकरनि खाखाय तंमनि हाय इंया यगु रेगा जत मा तांनाय अम सरकारनि नियम डिमांड फर्म रवै एक सप्ताह बिसिङावनो ब रेगा सामंरवानि बाद द आर जदि रयाके बेकार बाता मारनाय आर तासारा पन्चायतनि एलाकानि बायरे थांके आरो डीएम आरो एलाउन्स गोबांकुक सिमारो बनो बायनो जों जत तियारमा तंलायनाय बीजेपी नि जारा लिडार खायनाय रक बर हायफान खायमो कायसा बीसी नि ते कायसा बीसी वाफान ब्रंनि सामं तांरयानि चक्रान्त खायमोन किन्तु अम रेगाव करै कायसा बीसी सि ओ रेगा मा तांनाय बायरेयाव थाङै मा तांगैया आर जदि बायरे थांनायके रां आलकासि मारो अम रेगानि नियम हायनि बाङैनो पाइथागो सानाय बीजेपी चिनि किला बागमाव एमने चिनि खनामनि बरं गोनां एमएलए न वाजैनि एमएलए कुसुकनि हयतो प्रेसार जागो नों खरकसा बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट और जागा एमएलए तंसासि चिनि जनजातिनि बुतार कम तानि कम निनि सामं तांमानि हाया हनैनो बताबक पारा पारा गुरियै नाङो नांगिया हायनो फेक जॉइनिंग प्रोग्राम खायै
हाय yang yung ne BJP thanggo borok haike no joining program khai borok phunugani chesta khaitung haini mangi koinai takuk tei bukuk song omo tutele BJP rok borok joining program khaimani osok borok korei borok ne ek dui jon thangka bosan hai ne borok no budroya borok sikri jagai ma thangka histengno saka haini paithao osok no koisinai wana jangnai kri takuk tei bukuk song haidi sing thanchao sitong lainai thanchao tongya ke chini bhobishot korei thinan korei chini bubagra ekmatro chini leader kaha leadership kaha chini CM sarson leadership kaha boni loge sisung tongnai ke chini do payok nai chini bhobishot haini bangaino aithak go हाइबाय रि जों जत थानसा जों एक ग्रेटर टिपालेन जेकेफान सोना लायनाय असुजरा कक सावैनो प्रेस मीडिया ओ फाइमेनो नि कगनरन पाइरखा हाहाय नाय तंनाय जतन खुनुखा ग्रेटर टिपालेन दाइटि मारसं तिनि थानसा तैबो करागन जतन हामबाय।